खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। क'क्राझारनि सिङाव थानाय गसाइगावआव सासे सिनाय मोनि सुबुंनि गोथै सह बोखांनो मोन्दों। गोथै सहखौ कसुगावनि 27 नं हादरारि राजा लामायाव मोननो हादों होननानै मिन्थिनो मोन्दों। गोथै सहआ सान फान रेन्जनि हाग्रा मावख'नि खाथियाव दङमोन। गोथै सहखौ देहायाव सि गैयै थासारियाव मोननो हादों। पुलिसआ लामा जाब्रबथायाव थैदों होनना सन्देह खालामदों, नाथाय गुबुन सुबुंफोरा फाव फान्दायनानै बुथारजादों होननानै सन्देह खालामदों। थैनाय सुबुंनि बैसोआ 40 एबा 42 बोसोर बैसोनि जागौमोन। आथिखालाव बे सुबुङा बबेनि आरो बिनि मुङा मा बेनि सोमोन्दै रोखायै मोनथिनो मोननाय जायाखै। थांनाय सानखालि सानजौफुनि 12:30 समाव भारतनि लोगो हादरगिरि रायजो सभानि मासिगिरि श्री सिभि राधाकृष्णन बिथांखौ लोगो हमना बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय आरो थाबैनो 125 थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ लाबोनांगौनि आयदाखौ लानानै भारतनि संसदआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, रायजो सभानि एमपि मुस्रि प्रमद बर', लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोननि मोनसे हानजाया लोगो हमदों आरो गोथौयै गुवारै सावरायदों होननानै मोनथिनो मोन्दों। साख्रि होनायनि मुङाव थगायग्रा मोनसे हानजाखौ हमनो मोननाय जाथाय। वाटार रिसोर्सेस बिफाननि मुङाव नंखाय साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होग्रा हानजाखौ सिआइडिआ हमनो मोन्दों होननानै मोनथिनो मोन्दों। नंखाय साख्रि होग्रा 7 सुबुंखौ सिआइडिआ हमनो हायो। गुबुन गुबुन साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनिफ्राय बे थगायसुला हानजाया लाख लाख रां लादोंमोन होननानैबो मोनथिनो मोन्दों। नंखाय सिल सागानजों थिसनथाइ बिलाइ होबोदोंमोन बे हानजाया। बे हमजानाय थगायग्रा सुबुंफोरनि मुङानो जादों रीना ब्रह्म, गुनमणि वैश्य, शंकर कुमार भौमिक, सन्ति दास, जाकारिया आहमेद, आबु हानिफ चौधुरी आरो रन्जन पेगु। गुवाहाटीनि सिङाव थानाय बासिस्थ पुलिसआ सासे मटर साइकेल सिखावखौ हमनो मोननाय जाथाय। मानिकपुरनि 32 बोसोर बैसोनि अमर राय मुंनि सासे सिखावखौ पुलिसआ खानो हादों। AS01BH4583 नम्बरनि हिर' स्प्लेन्डारजों लोगोसे सिखावखौ पुलिसआ हमनो हायो होननानै मोनथिनो मोन्दों। मटर साइकेलखौ बनगाव फोथार खाथिनिफ्राय खावदोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। आथिखालाव पुलिसआ बेनि सायाव मोजाङै नायबिजिरनायखौ जागायदों। धेमाजिनि दैबाना थासारिखौ लानानै मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेजेराव थांनाय सानखालि सावरायलायनाय जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया धेमाजिनि दैबानाखौ नोजोर होनानै मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहजों थांनाय सानखालि टेलिफनिक रायज्लायना थासारिखौ नोजोर होदों। दैबानानि समाव रैखाथि आरो रिहेबिलिटेसन राहाफोरनि सोमोन्दै गुवारै सावरायलायदों। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ बे खैफोदनि समाव भारत सरकारनिफ्राय गासैबो रोखोमनि हेफाजाब होनो खोथा होदों। दैबानाजों भुगिनांनाय साफ्रोमबो सुबुंनि रैखाथि, हेफाजाब आरो फिन थांना थानायनि थाखाय सरकारा आबुङै बिबान लागोन होनना फोरमायथिदों। मख'नो गोनांदि धेमाजियाव बे समाव दैबानानि जाहोनाव गोबां सुबुंफोरा गाव गावनि न' नागारनो आरो रैखाथि बादायाव थाहैनो गोनां जानायखौ जों नुनो मोन्दों। 135 थि बर'न काप फुटबल टुर्नामेन्टनि थाखाय गोबां साखाफारा जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आसामनि गेलेमु बिफाना 135 थि एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट बर'न काप जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा जादों। फैगासिनो थानाय बर'न काप फुटबल टुर्नामेन्टखौ लानानै भारतीय रौनिया बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा थांनाय सानखालि आसामनि गेलेमु बिफाननि मन्त्रि बिथां बिश्वजित दैमारिखौ लोगो हमनायखौबो जों ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। बे मेलाव मेजर जेनेरेल दिनेश कुमार सिंह, मेजर जेनेरेल रहिन बाबा, ब्रिगेडियर अनुप शर्मा आरो कर्नेल सिद्धार्थ सिंह मोनखौ बाहागो लादों होननानै मोनथिनो मोन्दों। गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सैमा खावनानै लांग्रा सिखावनि मोनसे हानजाखौ पुलिसआ हमनो हादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनिफ्राय लांनानै गुबुन हादरसायाव सैमाफोरखौ फानहैग्रा हानजाखौ बशिष्ठ पुलिसआ हमनो हायो। 3 सैमा सिखावनि सिमान जानायाव सैमा लाखिनानै दोनथ'ग्रा गुबुन 2 सुबुंखौबो पुलिसआ खानो हादों होननानै मोनथिनो मोन्दों। हमजानाय सुबुंफोरनि मुङानो जादों रणसिंहा रंहां, बिष्णु रंफी, कुनु रंफी, बयसुं तेरुन आरो माइकेरी तकबिफी। बिसोरनिफ्राय सैमा खावनायाव बाहायनाय 2 गारिखौबो जब्द खालामनो हादों होननानै मोनथिनो मोन्दों।
डिब्रुगड़नि सान्थिपारा ओनसोलाव पुलिस मावसुमानि सायाव गाग्लोबनाय जाथाय मोनथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे धोन सम्पथिनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय एसआइ रुमि खाख्लारि आरो गुबुन पुलिस मावसुमाफोरा ओम प्रकाश गुप्ता मुंनि सुबुंनि न'आव सौहैदोंमोन। बे समावनो ओम प्रकाशनि साथाम फिसाजोफोरा पुलिस मावसुमाफोरनि सायाव गाग्लोबो होननानै मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो पुलिस मावसुमानि पिस्तलखौबो सिख'नो नाजादोंमोन होननाबो मिथिनो मोन्दों। आथिखालाव गुप्तानि फिसाजो साथामखौबो जिम्मायाव लानाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। फैगौ 20 बोसोरसिम बिटिसिनि चिफ महरै थागोन होनना बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया खोथा होदों। श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेटआ सोलिदोंना सोलियाखै बेखौ आं मिन्थिया, बेनि खौरांखौ प्रमद बर'आसो मिन्थिनो हागौ होननाबो हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथिनानै होदों। हाग्रामा महिलारि बिथाङा दायबो जाबसिनदों दि प्रमद बर'नि खुंथायाव गासैबो रोखोमनि सिन्डिकेटआ सोलिदोंमोन। फरेस्टनिफ्राय लानानै भिसिडिसि सेक्रेटारिनि साख्रियावबो जेंना दङब्ला गासैखौबो साख्रिनिफ्राय बोखारनाय जागोन। बेनि सोमोन्दै नायबिजिरनाया जागोन। बिपिएफनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बिटिसिनि जौगानायानो जोंनि थांखि होननाबो रोखा खालामदों। लखिमपुरनि धलपुराव पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय नोगोद 33,59,500 नंखाय रांजों लोगोसे हायदर आली आरो जहिरुल इस्लाम मुंनि सानै सेंग्राखौ हमनो मोननाय खौराङा सोराङाव फैदों। मंगलमरानिफ्राय गुवाहाटीसिम लांबाय थानाय समावनो हमनो मोनो होननानै मिथिनो मोन्दों। AS 01 GK 7439 नम्बरनि मारुति बेलेन' गारिजों लांदोंमोन बे नंखाय रांफोरखौ आरो बे समावनो बिसोरो पुलिसजों हमजायो होननानै मिथिनो मोननाय जादों।